हेल' लोगोफोर, गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि तुफान दैमारि इउटिउब बयखौबो बरायनो लाग्रोबाय। ओमफ्राय आंहा नै दिनै माबायाव मिश'आव माबा गस्ला अर्डार खालामदोंमोन आरो नै मोनफैबाय आरो दिनै सानबा हाबांदां मा बाराव। दा नोंथांमोननो एसे शेयार खालामसै, आनबक्सिं खालामसै आरो आङो। ओमफ्राय मैयाबो मोनसे सफैनानै दंमोन आंना, खोन्थानो बावदों। फुल माबा मांगायदोंमोन आरो आङो, बेबो मिश'निफ्रायनो आरो। आं बे गस्लाखौ माबाग्रोनोसै आरो आं दायो आनबक्सिं खालामनोसै। माबायदि फैदों गाइसमोन, गांब्रै आरो माबानि दाम खमनिसो आरो, बारा दामनि नङा। गांब्रैजों 374 मोन आरो। नाय एखे गोबा गांसे, नैबेखौ येल' ना मा होनो बेखौ, XL गोजा आरो। ओमफ्राय बेखौ मा होनो, ग्रे ना मा होनो बेखौ, ग्रे माबा आरो शार्ट, माबा फिट शार्ट गोजा आरो। शार्ट ना मा होनो, माबा स्पर्टिं ना मा होनो मिथिलायलाङालै आङो। बेखौ मा होनगोन, गलाब। ओमफ्राय बेखौ मा होनगोन बुंनो रोंलायलाङा आङो, बेखौ मिथिला। ओमफ्राय बेखौ मिथिबाय आरो गलाब, ओमफ्राय नैबे ग्रे होनोदां, ग्रे। ओमफ्राय बेखौ येल', गलाब रस, गांब्रै आरो। नै गाइसमोन, आरो मोनसेखौ आं शेयार खालामबावनोसै आरो, आनबक्सिं खालामनोसै। बियो फुल आरो सामब्राम फुल ना मा होनो, आंना जात अर्डार खालामो। बेबो मिश'निफ्रायनो आरो, मैया फैनायमोन आरो। ओमफ्राय नैबे गस्लाया दिनै फैदों आरो लोगोफोर। नै माथो नै थांगोन ना थाङाथाय, दैयाव हरसे दोननांगोन। नै लोगोफोर, नुगोना नुवाखैथाय नै नेलायथो लोगोफोर, दरब्रैल'थार, आयु बेयावनो माबा लादों, दरब्रैजोंनो 130 लानाय बियो। ओमफ्राय गस्लाया गांब्रैजों 374 मोन आरो। ओमफ्राय थाइसे बारा थांबाय, 75 खुस्रा गैयिनि। दरसे दंबावो नै, दरबा सामब्राम बेदरानो बेदरथार आरो। बेखौ आं दा मोना गायना होनोसै आरो लोगोफोर। नोंथांमोननो आं गांसे गानहोनानै शेयार खालामनोसै आरो माबायदि नुयो। नैबेखौनो गाननांगौ, बे ग्रेखौ। गाइसमोन नै माबायदि नुखो, गस्लाया गोबा आरो, गरम बोथोराव गाननो आराम जागोनदां, एखे गोबा। नै गासिबो नै बिदि दंजोबो आरो, बिदि मोननै दंजोबो। बेना गोसोम गोजादां आरो, गोसोम गोजा। ओमफ्राय नै बिदियाल', साइडनाल' बेलेग गोजा आरो लोगोफोर। नै बे गांसेखौल' गाननानै शेयार खालामनोसै आरो आङो। लेथ्रा नांबा गाज्रिसो नुगोनदां गस्लायानो। ओमफ्राय नै माखासेखौ गानबाय थाला आङो, मालाबा भिडिअफोर लानायाव गानफ्लांबायबा देखायनोसै आरो नोंथांमोननो, शेयार खालामनोसै आरो। लोगोफोर नै सिबिङानो रानला जोब्बाय खरानजोंनो।
हायानो ओरैनो बालाखा आरो बेयाव सान्दुं दुंना होनानै रानसिनबावबाय माबा नाज्रि फोराननाय बायदि जालाजोब्बाय नै गायसुन जारलासो अखायानो हानो रोंलादां सेस रानजोब्बाय आरो बालाखासो आरो बे हाया आरो फोनायाबो एसे गदाय जादों नैथिंना एसे सिगां जादोंमोन आरो मालाय सावथाल फोनाया एसेग्राब रानाखै आरो गोजौ गोजौ जाबायना बिलाइआ माबा जानायखाय हायाव नाङो हाया एसे गिसि थायो आरो ओमफ्राय आरो दंफाङाबो नैबे इथिंजाय सायख्लुम जाजोब्बायना नैबे जोंहा दंफां लारि लारि गायनाया ओंखायनो इसिग्राब रानासै आरो सेस रानलाजोब्बाय नै अखा हागोन ना हालाथाय नै माबा नाज्रि मैगं फोराननाय बायदिसो जालाजोबसिगोन बिदिखि जायो नालै अयथासार गरम होखादों आरो सान्दुङानो दुंलागासिनो मैयाबो बेलासि एसे दोमैदोंमोनलाय अखा हागोन बायदि जाबाय अखायानो गैया ओमफ्राय अखा हागोनदां सानदोंमोन आङो हास्रायासै रानलाजोब्बाय आरो ओमफ्राय ओरैनो जोंना हायानो एसे बालाखासो मेसेङावथ' आरो बिलाइ दाइसेबो थाखाया सेस रानजोबो नै बेफोर हायानो रानलाजोबबावबायसो नै हाग्राफ्रानो लाव मानहांनायाबो नै हाया बारा थिग नङाना हासार गैयि हा हास्राव हाया दै लुला जेरै हाब्रु जानो रोङा होननाय बिदिसो जोंना हायानो सेस माबाजोब्बाय आरो बिजौफ्रानो गैलाय लांला हनै मोनदा जालांजोब्बाय खुमब्रा नैयाव थाइनै थाइदोंमोन ओइथिं थायहांदों खुमब्रायाबो गदाय जाबाय नालाय गायनाया दैज्लाङाव गायना होनाय मोनबालाय थाइगौमोनदां फिसा फिसासो नै खुमब्रायाबो बारा गिदिर नंखाया फिसा जादखासो आंहा नैबे सिबिं बारियाव हाग्रा फुनांगौआ दंबावो खावसे माला जोबगोनथाय ओंखायनो फुनो फैलायबाय आरो आङो खावसे दंबावो ओइ बैसांनिफ्राय नैसिम दंबावो आरो गायमोननायसिम मैया दसे फुनायमोन आं फुनो मोनबालाय जोबसिगौमोन फुनो मोनाखै ओरैनो थाबाय थानाय जाबाय मायावबा बे मैया बेलासि दसे फुनायमोन आङो बेनिफ्राय ओइसिम दब्लायसे जखा दंबावो आरो बेगराबो राथारसिगोनानो सप्तासे बावबानो रासिगोन बेगरानो बेसर बेगरथारनो बिनि बेगरा गोखा जायो आरो गोखानो माबा नाज्रि मैगं बायदि जि बुरजा थाखायो बेगरानो बे बेगरा रानांगौबा बेनिफ्राय आरो मेरला जासिगोनलाय आरो ओंखायनो फुना गारनो हाबा एसे मोजां जागौमोन ओमफ्राय इथिंजाय गैला आरो बांसिनानो गैला ओरैनो दब्लायसेल'सै आरो नैबेनिफ्राय ओइसिम बै बैसां खुन्था नुनायसिम बेखौनो आं ओमफ्राय दा दसे फुनो होननानै फैलायबाय आरो आङो लोगोफोर नै खावसे दंबावोमोन सान्दुङानो जा गरम दा बे हाग्राखौ फुनांगौबा गोलोमफ्रुजोबखागोन आरो दुगैनाय बायदिनो गांसोबो दं नै मोसौनो आराम जागौमोन सिबिङानो गैया हाग्रायासो बांसिनखा ओरैबायदि हाग्रा जाखादोंना बे फुना गारनो हाबा खालमासि बारा रज'नाय नङामोन आरो माला हागोन र' साननै सानथाम थागोनदां दसेल' फुनाय जायोना ओरैनो माबा 1 घन्टा माबा 1 घन्टाल' दाथ' 7 बारग'बायसो आधा घन्टाल'सो फुनोसै आं फार्स्ट माबाबानो मोनायो फार्स्ट जाबानो दाना
गोजा हारबारिखा The next लोगोफोर आंना सिबिङाव हाग्रा फुनाया दिनै लास्ट आरो नै खावख्लाबसेल'सै नैबे खनासेल'सै बारा गैथारला लोगोफोर ओमफ्राय दा टाइमा 4:15 जाबाय आरो ओइनि सानाबो मोनाखाथारसिगोन ओइ खावख्लाबसेल'खासै नालाय दसेनो हासिगोन आरो आं बेखौ लोगोफोर ओमफ्राय दिनै सान्दुं गोसाबाबो बार दं आरो बोरैबा एसे अखा दोमैलु जादों आरो दहाय गोसामोन ओमफ्राय दा एसे जोमै जाजोब्बाय आरो माबायाव अख्राङाव ओमफ्राय दा बार स्रो स्रो एसेग्राब गरम नङा आरो आराम जागोन आरो हाग्रा फुनो फुलांसै आं बिदिबा लोगोफोर गांसोआ मोसौनो जि आराम जादों हायै हायै होनो न'आव र' मालाबा हाना होनांगौ नै बेखौल' फुनानै फाइनालि गायसोमोन आंना फुयै जोबथारबाय आरो नै बैसां मोनफैबाय आरो आङो गैला दिनैनिफ्राय हाग्रा फुनांगौआ गैला आरो जोब्बाय ओमफ्राय दिनैनि बे आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो नोंथांमोना नायना मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो ओमफ्राय चेनेलाव सोरबाफोर गोदानबा साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर आरो सोरबाफोर सापर्ट लुगैदोंबा आंबो सापर्ट खालामगोन कमेन्टआव बुंहरबानो जाबाय भिडिअखौ आं बारा गोबाव खालामबाय थाला गोलाव खालामला ओमफ्राय दा बेयावनो फोजोबनोसै आरो साना हाबबाय आरो माबा 4:48 जाबाय आरो दाना थाबनो हाबो साना एसे गोलोमबाय एसेग्राब गोलोमासै आरो जोमैबो खोबजोबखादों गैला आरो अखा हागोन बायदि जादों आरो बोथोरा दिनै फुंनिफ्रायनो बारबाय थादों आरो ओमफ्राय आं दायो दसे जिरायहैनोसै दुगैहैनोसै आरो नायदो लोगोफोर हाग्रा फुखांनायनि माबाखौ बायदि बिबार गोमो बारग्रा फिथाइ गोलाव थायग्राया गैला आरो नै सेस फुजोब्बाय आरो आं औवा सेरनिफ्राय नैबेसिम नैबे बैसांसिम सानाबो हाबबाय